गावनि फिसाखौ गावनि गथ'खौ सोरबा मानसिया गाज्रि होनहरोबा फैसालिया अबाव दं बाजै फैसालिया अबाव दं बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा बाजै फैसालिया आलाय सिलाय जादों नामा नि आपडेट तो आबो फैसालियाहाय गावनि आंगो फिसायजों गारजासिगोन नामा सिस्टार सोनिया कुइन हौवाजों गारलायफिनबाय फिन खेब गोबां दावराव फेसबुकआव मा फार्स्टनि हौवाजोंबो गारलायबाय दा सेकेन्डनि हौवाजोंबो सोनिया कुइना थारैनो गारलायमारबाय नामा ए टु जेड आपडेट नोंथांमोननि सेराव लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फेसबुकआव गोबां शेयार खालामदों मोनसे पस्ट जे पस्टखौ नोंथांमोना नायनानै ला आं स्क्रिनाव होगासिनो नै बिथां सोनिया कुइनाबो होदों ओमफ्राय बिनि असे हासबेन्डआबो बे पस्टखौ सानैजों सोनिया कुइनजों हासबेन्डजों नांलाय खमलाय दान्थे बिदिन्थे गावसोरनो होलायना लादों आरोना सोनिया कुइन सिस्टाराबो ओमफ्राय गावनि हासबेन्डआबो मुवा ब्रह्मना मा नाम मोनबा दा बिथाङा बुंलायदों आं फरायला गोबां गोलाव मोनसे लिरदों आरोना नोंथांमोननि सिगाङाव फराय माने सोनिया कुइननि हासबेन्डआ बेफोरबायदिनो नै नोंथांमोना नुखादों माने बिनि बिनानावखौबो बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो बुंदों आरोना बबेबा उन्दुलायनाय माबानाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों आरोना आंथ' बुंलायलायला एसे गोलाव माबाया लिरनाया नोंथांमोना फरायबानो जाबाय आं होखादों नोंथाङा आपडेट होनो सानदों सासे सिस्टारा होगोन आरोना फैसालिनि ओमफ्रायो सोनिया कुइन ओमफ्राय जाहैबाय सासे गथ' थैदों आरोना जोबोद दुखु नांदों भिडिअखौ नायनानै दैयाव ट्रेनिं सोलिगासिनो दङ दैयाव माने बै थैनाय जायगा दैयाव सानै थैबायनो आरोना फार्स्टआव सासे थैदोंनो ओमफ्राय दा सासे थैबावदो बे दैयाव आंनिबा दुगैनांला खोमालै ना बे दैयाव मानसि थैबाय थादों मोदायफोरबो दोङो खोमा बिराद गोथौनो आरोना जावना दोननाया जानांगौ चिराङाव खोमा आंबो बारा मोनथिया आरो जायगाखौ चिराङावनो जागोन बियो चिरां पिकनिक स्पट बेयाव माने जादों खोमा नोंथांमोना नायग्रोनानै ला फार्स्टआवनो मोनसे क्लिप होनो सानदों आङो दे गावनि फिसाखौ गावनि गथ'खौ सोरबा मानसिया गाज्रि होनहरोबा नोंसोर माबायदि मोनगोन गिबियावनो दं आबो फैसालिनि आपडेट तो आबो फैसालियाहाय गावनि आंगो फिसायजों गारजासिगोन नामा तो लोगोफोर बियो गारजायो गारजाया गावबोथ' गोरोन्थिखौ मावना लादों नालाय तो गावनि गोरोन्थियावसो बेफोर जादों नङा होमबा लोगोफोर तो जोङो बेफोरखौहाय बिजिरनांगौ जोंनि दरखार गैया तो बेवहाय बिजिरग्रा रायजोफोर दं आरो समाजनि मानसि दं नङा होमबा लोगोफोर तो बिथांमोना बिजिरगोन आरो बिथांमोना नायगोन बिथांमोनखौ गोरोबहोनांगौ ना होनाङा ना गावसोर गोरोबना थानांगौ ना थानाङा बियो गावनि हौवानि खोथानि सायावसो जागोन हौवाया बजबफिनगोन ना बजबफिना नङा होमबा लोगोफोर मोनसे आपडेटआनो जाहैबाय आब' सोनिया कुइननि तो बिथांमोननि हौवा हिन्जावनि गेजेरावहाय नांलायलायनाय जादोंमोन बियो हौवा हिन्जावनि गेजेरावथ' नांलाय खमलाय थाखायो दिनैथ' आरो 1 थारिख एप्रिल फुलबो फैबाजानिबो एप्रिल फुलसो बानायदों ना मादों ना नङा होमबा लोगोफोर तो बेफोरखौ बादहो आपडेटआनो जाहैबाय माने मा होनो दिनैहाय रुंसारि जालांबाय आरोना सासे उन्दै लाइमोनसा सेंग्रा गथ' माने बिदिनो ज' गेलेलायनो थांदोंमोन आरोना बेहायनो बोरै एकदम 30 फुट 40 फुट गोथौनो आरो बे दैयावहाय माने गेलेनानैहाय जिउ गोमानांबाय आरोना तो लोगोफोर बेनिखायनो एसे सांग्रां जा उन्दै गथ'फोरखौ होनदों आरोना माने बेफोरबायदि सिबद्राब गोथौ दैयावहाय गेलेहैनाङा आरोना दुगै न'आवनो नङा होमबा दैमाफोर दंबा दैमा फिसाफोर दंबा दुगैलाय एफा गोथौ दैफोरावहाय दुगैहैनाङा आरोना बिराद गिनो गोनां आजिखालि तो लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला एसे लाइक खालामदो शेयार खालामलायदोथ' बाय बाय फैसालियाहाय गावनि आंगो फिसायजों गारजासिगोन नामा तो लोगोफोर बियो गारजायो गारजाया गावबोथ' गोरोन्थिखौ मावना लादों नालाय तो गावनि गोरोन्थियावसो बेफोर जादों नङा होमबा लोगोफोर तो जोङो बेफोरखौहाय बिजिरनांगौ जोंनि दरखार गैया तो बेवहाय बिजिरग्रा रायजोफोर दं आरो समाजनि मानसि दं नङा होमबा लोगोफोर तो बिथांमोना बिजिरगोन आरो बिथांमोना नायगोन बिथांमोनखौ गोरोबहोनांगौ ना होनाङा ना गावसोर गोरोबना थानांगौ ना थानाङा बियो गावनि हौवानि खोथानि सायावसो जागोन हौवाया बजबफिनगोन ना बजबफिना नङा होमबा लोगोफोर मोनसे आपडेटआनो जाहैबाय आब' सोनिया कुइननि तो बिथांमोननि हौवा हिन्जावनि गेजेरावहाय नांलायलायनाय जादोंमोन बियो
हौवा हिन्जावनि गेजेरावथ' नांलाय खमलाय थाखायो दिनैथ' आरो 1 थारिख एप्रिल फुलबो गोजानिबो एप्रिल फुलसो बानायदों ना मादों ना नङा होमबा लोगोफोर बेफोरखौ बादहो आपडेटआनो जाहैबाय माने मा होनो दिनैहाय रुंसारि जालांबाय आरोना सासे उन्दै लाइमोनसा सेंग्रा गथ' माने बिदिनो ज' गेलेलायनो थांदोंमोन आरोना बेहायनो बोरै एकदम 30 फुट 40 फुट गोथौनो आरो बे दैयावहाय माने गेलेनानैहाय जिउ गोमानांबाय आरोना थ' लोगोफोर बेनिखायनो एसे सांग्रां जा उन्दै गथ'फोरखौ होनदों आरोना माने बेफोरबायदि सिबख्राब गोथौ दैयावहाय गेलेहैनाङा आरोना दुगै न'आवनो नङा होमबा दैमाफोर दंबा दैमा फिसाफोर दंबा दुगैलाय एफा गोथौ दैफोरावहाय दुगैहैनाङा आरोना बिराद गिनो गोनां आजिखालि दा लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला एसे लाइक खालामदो शेयार खालामलायदोथ' बाय बाय अब्ला बाजैया मा बुंदों नोंथांमोना मोनथिखाबाय फैसालिनि बागैबो बुंदों आरोना दा फैसालिखौ मोनसे प्रफाइल होनाय नुदोंमोन फेसबुकआव गोबां मानसिया कमेन्ट खालामदों कंग्रेसुलेसन जासिदों नोंथाङा माने बै सिस्टारखौ फैसालि बाजैखौ गोरोबफिनबाय नामा होननानै माने गोबां कनफिउज जादों आरोना दा फैसालियाथ' बुंना लायाखै गोरोबदों माबादों होननानै जास्ट बियो प्रफाइल होदों आरोना फेसबुकआव दा बेखौ गोबां मानसि शेयारबो खालामदों गोबां मानसिया मोजांबो मोनदों बजबफिनबाय माबाबाय होननानै गाव हौवा हिन्जावनि लोगो बाथ्रा बेफोरो दा आंबो मोनथिया आरोना बिथाङा बजबना दोङो ना माना दोङो सानैसो मानसियासो बुंदोंमोन बजबना गैया होननानै दा बेबा बेसेबां सैथो गुबुननि बाथ्राखौबो लानो हाया नालाय ना हौवा हिन्जावनियाव सोंना नायाबा बेखिनिसै ओमफ्राय नोंथांमोना मोनथिखाबाय मोनथाम आपडेटआव बुंदोंमोन बाजैया बिबारि बाजैया ओमफ्राय मोजां नांबाय बुंनायखौ बिबुंथिखौ मोजां नांबाय नायनानै बेफोरबायदिनो आरोना गाज्रि मोननो नांला भिडिअखौ लाइक खालामनांगौ शेयार खालामनांगौ गोदानबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बेखिनिसै दिनैनि भिडिअआ नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्ट खालाम सिगाङाव मोनसे भिडिअ होदोंमोन सनिया पइन्टनि दा आंबो बुंबाय थाला बिथांमोना गाज्रि मोननो हागौ गावसोर हौवा हिन्जावनि लोगोसे बाथ्रा नांलाय खमलाय जायो मा जायो बुंनांगौबो खोथा गैखाया ना दा सोरबा बुंदों एप्रिल फुल खोमा होननानै माने दिनैनि दिनाव सेभ जादों नालाय एप्रिल फुल होनना बुंदों ओमफ्रायो हिसाबाव एप्रिल फुल नङाफोरबायदिबो मोनो मानो होनबा बै सनिया कइननि हासबेन्डआ माने बिनि बिनानावखौ सनिया कइनआ सासे सिस्टार दङ नालाय सोरबा सिनायो सोरबा सिनाया जानांगौ आंबो नुयोमोन भिडिअफोराव नुबाय थायोमोन सिस्टार सनिया कइननि सिस्टारखौ दा बियो माने बेखौबो गाज्रि बुंदों आरोना बिथाङा सनिया कइननि हासबेन्डआ माने बेफोरबायदि जाथायखौ नुदों अलरेडि नोंथांमोना नुखाबाय जानांगौ क्लिपाव माबायाव आं फट'खौ होखादोंमोन नालाय स्क्रिनाव फेसबुकाव लिरना हरनायखौ बेयाव बेफोरबायदि गाज्रि बुंदों आरोना दा बेसेबां सैथो बुजि मोनला गुबुननि जाथायाबा मा जाना थांगोन ना बेनोसै आरोना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बाय